खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 जुलाइ 2025 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन आरो गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव नाथाय मानहानि जानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। बहाबा दावबायनो मोननानै गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा।
मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र थ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारगलांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारगलांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायलायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। जायखि खामानि मावनो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आदरखौ मोननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारगलांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। माबा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुफ्रा दिनै गोमालांफिननोबो हागौ। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआव दिनै जोबोर उन दाहाबो फैनांनो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो गोब्राब जागोन। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर उसुखुथु जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय गोजोननाय गैयाबो जानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन।
दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।